मा जाख्लाया थैबाय आरे माबोरै थैखो बिलाय पुलिसा गावदों मानो बेखौथ' पुलिसा गावनाङाना पुलिसखौ गावदोंनो बिबो पुलिसनि पिस्तलखौ लानानै खारखोमानो नाजादोंमोननो बेयावनो सेफटिनि थाखाय गावनाय जाबाय आरो बेनिफ्राय नों दा अबाव दं बाबा नों फैदों नामा आं थाङाखै देनाय आं थांना फैनो होनबा समानो गाज्रि सोलिमारदों नामा दा मा खालायगोन जा सासे मिजिं दंमोन बेबो बेबायदि जाबायबा दा माबायदि मोनथिगोन होनबावबा थैनि सिगां एटलिस्ट बुजाबाबो थैहाबबाबो माबा मोनसे खोन्थागोन होननानैथ' साननानै दंमोन नाथाय बेबायदि दा गैला हेलो কলিতা আমাৰ ল'ৰাজন গৈছে নেকি ৰণীয়ে বাইদেউ আপোনাৰ ল'ৰা ৰণীটো অহা নাই যোৱা নাই নেকি অফিচত আপোনাক ফোন কৰিছিলে নেকি ৰণী নাই বাইদেউ নাই ৰণীটো ফোন নাই কৰা ঠিকে আছে দিয়ক যদি ৰণী আপোনাক ফোন কৰে কণ্টেক্ট কৰে বা আপোনাক যদি লগ কৰিব আহে মোক এবাৰ জনাই দিব হা ঠিক আছে হ'ব দিয়ক বাইদেউ মই জনাই দিম দিয়ক अबा थांखो रनिया हाबिलानि फाग्लाया सिख्ला फाग्लाया सोरबाखि मानसिया बेबायदि फाग्ला जायो सोरनिबा थाखाय आंलाय माथो अफिसावसो थांदों नामा रागा जोंनानै थांब्लाबो बे कलिताखौ लोगो हमदोंसो नामा जेबोखौनो खालायाखै बे अफिसावबो थायाखै खोथाफोराथ' बांद्राय माबा माबिसो बुंदोंमोन खालायदों मायबा जुदि कलिताखौबो लोगोखौनो हमाखै बियो थादों अबाव जादों अबाव मा खालायदों बियो अबाव दंहैयो बियो आं जि खालायबाय बिफंनि फनखौथ' हमनांगौना सानसे समाव दे आंनि फिसाज्लाफोरा आंनि बारगा बेबायदि खामानि मावगोन सानाखैमोनानो आङो गथ'फोरा उन्दै समावल'सो बिमा देरबाथाय बिमाखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया हिन्जाव मोनियानो बेबायदि गार्लफ्रेन्ड माइफ्रेन्ड बे सिख्लाफोरनि थाखायनो बेबायदि जादों आरो हाबा खालायब्लालाय माबायदि जागोन हाबा खालायब्लाथ' बावगारगोनानो खोमा सोरबा बिमा बायदि दङ नैबेनो बिसिनि न'आ बेनो बेनो दे बाबु होनबालाय मोनबायना रितु नोंनि न'खौ अबाव खारखोमागोन सानदोंमोन बे संसारा बे बुहुमा एसेबांबो गिदिर नङा आंनि मुङा हाला मावां फाला नोंसोर आंनिफ्राय अबाव खारखोमानो साला दे बाबु होनबा थेंक इउ भेरि माच बाबु दे नों थांजासिगोन दे नों थांदो सोरमार बे मानसिया आइयाथ' उनथिगां बे मानसिनि बाथ्रा माब्लाबाबो बुङाखै आंनि सिगाङाव जोंहाथ' रावबो आलासि बिदि फैयानो रावबो गैयाबो आइया रावनिबो बाथ्रा बुंखायाबो सोर जाखो बे मानसिया आइखौ लिंहरनि र' ओइ बाबु अबाव थांनो नागिरदों नोङो थांनाय लामायाव बैथिंसो उनथिंसो गिबियावनो मा बुंगोन आङो प्लेनिंखौ आं इमारजेन्सि चेन्ज खालामबाय दा बर्थमान थांनि र' बे खेबाव नो भायलेन्ट बुला बुसि बुथाला बुसि जेबो गैया शान्ति मावगोन जाहाथे शान्तिनो सम्पथिया आंनि सिफियाव हाबो आयै ओंखारबोलाय सासे मानसि फैदोंमोन आयै सोरबा जोंहानि आलासि जायोनो आयै दङना गैया आइया सार इन्सपेक्टर सार दा मा जाबावगोन सार मा खालायना हामगोन खालायनाय माने दाबसे जायगायाव एसे खौरां मोनदों र' फंबाय जोंफोरबो बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन नाथाय परिस्थितिया ओरैबायदि जादों माने जोंफोरनि आखायाव जेबोआनो राहा गैलामोन आरो बेनिखायनो बेबायदि खालायनांगौ जाबाय सार दा जानायाथ' जाबाय राहाया मा राहा माने फंबाय माबा मोनसे खबर मोनदों र' दाबसे जायगायाव सासे गथ' मोनदों होननानै मा सार गथ' बेनिफ्राय हारसिं नामा हारसिं सिख्ला दंना गैयानो गैया सिख्लानि खोथा बुङाखै जायखिजाया स्टेसनाव सासे गथ' दं होननानै बुंदों आरो रावबो गैया होनना बुंदों 9-10 बोसोरनि हौवासा गथ' जागोन अख्रां खोमा बे सार बे अख्रांबो जानो हानाय आरो अख्राङा दंबा हाबिलाखौबो मोनगोन सार हाबिलाखौबो मोनगोन बेखौनोथ' दा जोंफोर खबर लानो थांनो नागिरदों दा बिसोरनि गेजेराव सोरबा सासेखौ मोनब्लानो बेनो जोंनि थाखाय बिराद गिदिर क्लु सासेखौ मोनब्ला गुबुन सासेखौबो मोनखागोन सार इन्सपेक्टर सार आंबो थांनो हागोन ना नाङा दे फंबाय जोंफोर थांगोन खबर हरगोन नोंनो फनाव खबर हरसिगोन दे होमब्लालाय मा जाखो आयै सोरबा मानसि फैनानै बै सिगांनि दरजाखिं फ्रन्ट दरखिं दङ नोंसोरखौ नागिरफैदों आदाखौजो नोंखौजो मा आंखौ सोरबा नागिरफैदों सोर माबायदि मानसिया बोरायना सेंग्रा बैसो जानायानो
सोर मानसि आंखौ नागिरनानै फैगौ आंखौ आरो रनिखौ रादाय नङाथ' थां नेनानै दङ लोगो हमैया मानो जोंहानि आलासि जायो होननानै बुंदों आयै बेसेबा बोसोर जोंफोरखौ लोगो मोनाखैमोननो थांलाय सोरो बेसेबा बोसोर लोगो मोनाखै रादाय नङाबालाय सोर रादायानोखा बियो रादायखौनो बायदि मोनदों आं बे हाबिलानि बाथ्रा सोंनानै आंखौ फन खालायदोंमोन ना फोथायाखै बियो आंखौ जोंहानि न'सिम नागिरना फैदों बे हाबिलाखौ दङना गैया होननानै र' बिखौ आंनि न'सिम फैनाङा होननानै आगोलनो बुंखादोंमोन आङो थेवबो फैबावदों बियो हाबिलानि थाखाय थांनाय सोर र' थांनि आं आलासि नङा खोमा दे आबा बै ओरैनो आगोलनि गामिफोरनि सिनायनाय खोमा जोंहा रावबो आलासि गैखायाना आबा सोर आलासि जानो बिलाय ओरैनो सिनायनाय जागोन दे बियो आगोलनि जायगा थानायफोरनि आंथ' मोनथिला जेबो जायखिजाया बे मानसिया बेबायदि बुंदों आरो आलासि होनना बुंदों थां नोंनि रुमाव थां अ थां नोङो आथिं गासि थां मा नायबाय थाखो अ बाथ्रा बुंबा खोनासङाना बियो रादाया बुंखादोंमोन आं गैया हाबिलाया होननानै गावनि फिसाज्लाफोरखौथ' नागिरनानै माब्लाबाबो फैया बे हाबिलानि थाखाय नागिरनानै फैदों र' बिखौ ओरैबायदि रायगोन आं दिनै बेबो नङालाय बिल्डिं फ्लेटानो माथो बेखौबो गावसिनि मुङावनो बायना लाबाय खोमा बेयावबो खर'र थाखा मोनखागोन सोर नों अनसुलि आइ फिसा रितु गोबां बोसोरनि उनाव फै आइ अनसुलि आइ फिसा रितु फै बिराद मिस खालायखादों आं नोंसोरखौ नों मोनथियासै आं बेसे मिस खालायदों फै खेबसे फै खाथियाव फै नों मानो फैदों बेयाव आरे फिसा हिन्जाव आइ अनसुलि आइ फै खेबसे फै आंनि बिखा गेजेराव फै थैनो रोङाखै नोङो पाप्पिस्ट' बोराय आंलाय माथो नोंबो थैबायसो नामा पाप्पि बोराय दाबो थांनानै दङ नोङो आरे अनसुलि आइ फिसा दानो आंना टिकेट दाननायनि सम जाथ'वाखै बेट्रिया फिउसां जाथ'वाखै आंना आइ जमराजाया लांनो फैथ' आंखौ दानो मानो फैदों नों बेयाव मा दङ नोंहा बेयाव जेबो गैया नोंहा माब्रा ओंखारलां होनदों फैनाङा जोंहानाव आइ फिसा नोंनि खावलायनांनो फैयाखै आङा नों आंखौ बे न'निफ्राय होसोनो सोर नोंहा जेबो मोन्थाय गैया बे न'खरनिफ्राय आंखौ होसोनो आंनि मुङा हाला मावो आं फाला आंनिफ्राय नोंसोर माबोरै खारगोन साला पाप्पि थैनो रोङि बोराय सिरथा नों सिरथा बोरमा बायदि प्लेप गाख्राबबाय थानाङा आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासं आं जेरैबायदि बुङो ओरैबायदि माव नङाब्ला मा आंनि न'आव फैनानै आंखौ दमनो फैदों नोङो बावगारबाय नामा पुलिसजों बुजायनायखौ पुलिसजों हर माबायावदि जेरावदि नोङो बोसोर थानानै फैदोंमोन बेखौ बावगारबाय नामा एंगारहरफिननांगौ नोङो एंगारहरफिननांगौ नोंखौ जेलाव हाबनो फैयाखै आं नों आंखौ मा होखारनोलै नों आंखौ होखारनो फैदों आंनि फिसाज्ला दं बेयाव आंनि फिसाज्ला बक्सिनि फिसाज्लाया मोनथिबाय नोंनि फिसाफोरनो गासैखौबो फारि खिन्थाजोबगोन आं रेलगारि बायदि मा खिन्थागोन नोंलाय मा खिन्थागोन खिन्थाना फैनांगौ नामा नोंनि फिसाज्लाफोरनो नोंसोर सानैबो बिफा सासेनि नङा होननानै मा नङा नों मानो फैदों बेयाव नोंहा मा प्रब्लेम दङ नोंहा मा गोनांथि दङ बेयाव फैनो नो दे बक्सिनि फिसाज्ला आंनाव थानाय सासेया बक्सिनि फिसाज्ला आंनि फिसाज्ला बक्सिनि फिसाज्ला बेयाव मा जाखो नोंसोरथ' गारनानै थांदोंमोन नोंसोरथ' जेलावसो दंमोन सोर नायदों आंनि फिसाज्लाखौ आंसो नायदों नोंसोरा बेयाव जेबो मोन्थाय गैया नोंसोर जेबो अधिकार गैया नों मोन्थाय गैया होनना बुंब्ला मा जागोन नों अधिकार गैया होनना बुंब्ला मा जागोन नाथाय समाजनि नोजोराव अधिकार दङ मोन्थाय दङ बक्सिनि फिसाज्ला बियो आंनि थै नोंनि न'खरनि जेसेबां दङ धोन सम्पति अफिस हा हु न'खर गासैबो नोंनि धोन सम्पतिखौ आंनि मुङाव खालायना होनांगोन नङाब्ला आं नोंनि फिसाफोरनो गासैबो सैथोफोरखौ खिन्थानानै होजोबगोन जे बिसोरो सासे बिफानि फिसा नङा होननानै मा नों आरो धोन सम्पतिनि थाखायनो फैफिनदों आंनि न'खराव धोन सम्पति लबानो नोंनि फिसाज्लायाबो थैदों आरो नोंबो जेल जाहैनांदोंमोन आरो धोन सम्पति लबानो फैबावदों नोङो बेफोरखौ आं जेबो मोनथिया जायखिजाया आंनो बे न'खरनि गासैबो धोन सम्पतिखौ आंनि मुङाव नांगौ नङाब्ला नोंनि फिसाफोरनि सिगाङाव थांनानै गासैबो सैथो बाथ्रा खिन्थाहैजोबगोन आङो रादायनिफ्राय सुदेमनिफ्राय मा जादोंमोन आरो नोंनि हौवाया खैजौसो होननानै आं नोंनि फिसाज्लाफोरनि सिगाङाव खिन्थाहैगोन नों एसेबां बोसोर बिसोरनि सिगाङाव सिखोमानानै लाखिदों बिसोरखौ बिफा सासेनि फिसा होननानै बेफोरखौ गासैखौबो खोन्थाना होजोबगोन आं नों साननानै ला मोजाङै आयै मा खालायनो नागिरदों नोङो अबाव लांनो नागिरदों रनिखौ बेखौ बेयाव दोननो हाला मा
मा बेयाव दोननो हाला मा खालायनो नागिरदों नों आयै रनिखौ बेयाव दोननो हाला जोङो बेखौ थांनानै हाग्रा बारियाव गारना फैसै मा बुंदों नोङो आयै नों माबायदि बेबायदि खालायनो हायो रनिजों एटलिस्ट रनिखौ जोङो हस्पिटालाव लांनानै एटलिस्ट नायनोथ' नांगौना मा जादों खिनानै थैयाखैयानो बियो थैयाखै नङा थैबाय बियो गाख्रबाय थानाङा फाग्लि बायदि रनि जुगामि बेबायदि गाबबाय थाब्ला जाया एंगार रनि आयै बेखौ लांनाङा नोङो रनिखौ बुथारनायनि दायाव जेलाव थांगोन नामा जेलाव थांनो लुबैदों माबार थौ बे हर जानायावनो हरनि समावनो बेखौ जंगालाव गारनानै फैसै आयै नों माबायदि फिसाजोनि खुसिखौनो बेबायदि खालायनो हादों आयै नों रनिजों मानो बेबायदि खालायनो हादों हस्पिटालाव लांनांगौमोन बेखौ आयै रिथा गाबनायनि सम गैया माबार थौ बेखौ हाग्रायाव गारना फैसै रनि मा खालायखो आं रनि बिमाया जेरै मावदों फिसायाबो ओरैबायदिनि फिथाइ मोनगोन थैनायाथ' थैखाबाय बियो हांखौनो लाखायाखै थैखाबाय अभारदस जानानै हाग्रा बारियाव गारना फैनोसै जि जायो जागोन ओरैनोबाबो रावबो मिथिखाया बिखौ जोंखौनो फैदों होननानै रावबो नुयि सिगांनो बिखौ हर गेजेरावनो गारना फैखानोसै हाग्रायाव जि जायो जागोन थैनायाथ' थैखाबाय नोंनि बिमाया पापिमोन बिनिखायनो नोंनि बिमानि दायनि थाखाय साजाखौ मोननांगौ जादों जेरै मावो बेबायदिनो फिथाइ मोनो बे थम गारिया सोरनि मा खालायनो नागिरदों नोङो रनिखौ मानो बस्थायाव सोखौ सिरिथा जेलाव थांनो गोसो गैयाबा सिरि था आं जेरैबायदि मावदों बेखौनो खालाय हम बिखौ मदद खालाय माबार सोरांनि सिगांनो बेखौ जंगालाव गारनानै फैनि मा अबे जंगालाव आयै रनिया थैयाखैबोथ' जानो हानाय नों मानो बेबायदि खालायदों आयै मेलेम गोरान नुवाखै नोङो मेगनजों नुवाखै थैयाखै बियो थैनाय मानसिया बेबायदि जाया थैयाखै गोथां नामा बियो गोथां थैबाय बियो हां गैया जेबो गैया पुलिसजों जुदि हमजानो गोसो गैया जेलाव जुदि थांनो गोसो गैया माबार हम बिखौ आं पम गारिखौ सालायनि नों उनथिं हमनानै था बिखौ आयै सोरबा नुब्लालाय रावबो नुवा आं मिथिगौ ना मा खालायनांगौ बस्ता गांनै लानानै खोबनाय बायदि गालायगोन आरो बिसना सादर गांसे लागोन सोरबा नुब्लालाय बुंगोन बेमारि होननानै इमारजेन्सि रनि I'm sorry रनि I'm so sorry गाबबाय थानो सम गैया हम माबार दे थौ फज' बेखौ गारियाव फज'